खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। घुस लानानै हमजादों करीमगंजनि DTO आरो इनफोर्समेन्ट चेकार। जरहाटआव आलफा उदांनि लिंकमेननि सन्देहआव सासे लाइमोन हमजादों। APS नीलांजन गगৈ आरो ACS बिकास शर्माया SITनि जेरायाव मोगा-मोगि जादों। माजबादाव गोबांथार बिबांनि दंफां थुख्रा हमदों। GP सिंखौ आलफा उदांनि हुमखि। आसाम पुलिसनि गाहाय मावख'आव रैखाथिखौ लानानै जथुमदों। अल बडलेण्ड एग्रिकालचार इको डेभेलपमेन्ट ससाइटिनि आबाद मावनायनि थांखि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बे खेबाव घुस लानानै हमजादों करीमगंज जिल्ला हान्थामेला बिफाननि अफिसार आरो इनफोर्समेन्ट चेकार। करीमगंज जिल्लानि DTO साहाबुद्दीन ताफादार आरो इनफोर्समेन्ट चेकार आबु सालेहा जाकारियाया घुस लानानै हमजादों। मिथिनो हानाय बायदिब्ला सिगाङावबो खनसे 10,000 रां घुस लानानै आखाइ दैखांदोंमोन करीमगंज जिल्ला हान्थामेला बिफाननि इनफोर्समेन्ट चेकार आबु सालेहा जाकारियाया। 10,000 रां घुस लाफुनाय समावनो गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि टीमा हमनो हादोंमोन इनफोर्समेन्ट चेकारखौ। मख'नो गोनांदि इनफोर्समेन्ट चेकार जाकारिया आरो DTO साहाबुद्दीन ताफादारनि हेंथायै गोलाव समनिफ्रायनो सालाननि मुङाव गारि ड्राइभारफोरनिफ्राय आयेन बेरेखायै रां लानायनि गोख्रों अजद थिखांदों। बेनि गेजेरावनो बुधबार खालि मोनाबिलियाव भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि टीमा करीमगंज जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'आव अपारेशन खालामनानै DTO आरो इनफोर्समेन्ट चेकार सानैखौबो एरेस्ट खालामो। रिपर्ट बायदिब्ला भिजिलेन्सनि टीमा DTO साहाबुद्दीन ताफादार आरो इनफोर्समेन्ट चेकार आबु सालेहा जाकारियाखौ एरेस्ट खालामनानै लांनाय समाव सैनांनाय राइजोफ्रा सिखाव होनानै जै होदों। जरहाटआव आलफा उदांनि लिंकमेननि सन्देहआव रैखाथि बिफाना सासे लाइमोनखौ हमदों। जरहाटनि लिसुबारियाव थानाय इन्डियान आर्मिनि सावनियाव ग्रेनेड बेफ्रुहोनाय जाथायजों लोब्बा थानायनि सन्देहआव आरो उदखारि आफाद आलफा उदांनि लिंकमेननि सन्देहआव जरहाट पुलिसा सासे लाइमोनखौ हमदों। हमजानाय सन्देह गोनां आलफा उदांनि लिंकमेनखौ जुमन बरा होनानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि जुमन बराया ससियेल मिडियायाव पुलिसनि हेंथायै गोबांथार पस्ट होदोंमोन। जरहाटआव ग्रेनेड बेफ्रुनायनि उनाव जुमन बराया ससियेल मिडियायाव जरहाट पुलिसखौ गाज्रियै सावरायदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला जुमन बराया सिगाङाव खनसे पिस्तलजों लोगोसे हमजादोंमोन। बावैसो सान सिगां तिनसुकियायाव पुलिसजों हमजानानै इनकाउन्टारबो खालामजादोंमोन, जेराव जुमन बराया गुलि नांजानानै जोखोम जादोंमोन आरो बे खेबाव ससियेल मिडियायाव अजद गोनां पस्ट होनानै हमजादों। नाथाय बेनि सायाव पुलिस बिफाना दासिमबो जेबो खेंफोरथि होआखै। रायजोनाङै सोमावग्लुंनाय APSC बेले-बेजेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो सानै गेजेट अफिसारनि हेंथायै SITआ समन जारि खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला SITआ समन जारि खालामनाय बायदियै APS नीलांजन गगৈ आरो ACS बिकास शर्माया दिनै CIDनि मावख'आव थांनानै SITनि जेरा खालामनायाव मोगा-मोगि जाहैदों। बेनिनो SBआव गावनि सिबिथाय होगासिनो थानाय APS नीलांजन गगैआ सासपेन्ड जानानै दंखायो। मख'नो गोनांदि बै सानै गेजेट अफिसारनि हेंथायै APSC सायख' आनजादाव उथ्रिसार जानो हायाखैमोन होननानै गोख्रों अजद थिखांदों। रिपर्ट बायदिब्ला सासपेन्ड खालामजानाय APS नीलांजन गगैआ इंराजियाव 125 नम्बरल' मोननो हादोंमोन। नाथाय राकेश पालनि बोर सावस्रिनायाव बे नम्बरखौ बारायनानै 175 खालामदोंमोन। बेजों लोगोसे जारिमिननि सेथि पेपाराव 106 नम्बर मोनदोंमोन आरो बेखौबो बारायनानै 166 खालामदोंमोन। टेबुलेशन शीटआव नीलांजन गगैनि मोननै आयदायाव गासै 110 नम्बर बारायनानै होदोंमोन। ओरैहाय ACS बिकास शर्मायाबो इंराजि आयदायाव 55 नम्बरल' मोननो हादोंमोन। नाथाय राकेश पालआ बिनि नम्बरखौ बारायनानै 202 खालामनानै होदोंमोन। बेनि अनगायैबो राजखान्थि बिगियाननि सेथि पेपाराव 63 नम्बरल' मोनदोंमोन। नाथाय टेबुलेशन शीटआव 111 नम्बर बारायनानै होदोंमन। राजखान्थि बिगियाननि नैथि पेपारावबो बिकासआ 66 नम्बरल' मोनदोंमोन।
नाथाय बेखौबो 116 खालामनानै होदोंमोन। गुबुन फारसे असमिया आयदानि सेथि पेपाराव बिकासआ मोननाय 119 नम्बरखौ बारायनानै 139 खालामनानै होदोंमोन। असमियानि नैथि पेपारावबो बिकासआ 109 नम्बरल' मोनदोंमोन आरो बेखौबो 129 नम्बरसिम बारायनानै होदोंमोन। मख'नो गोनांदि बिकास शर्माया मोनथाम आयदायाव नांगौनि जोबोद खम नम्बर मोनदोंमोन। नाथाय राकेश पालनि अननायाव नम्बर बारायनानैसो बिकासआ APSC आनजादाव उथ्रिसार जानो हादोंमोन। बबेखानि दायो बै सानै गेजेट अफिसारनि हेंथायै SITआ मा राहा लायो बेयो नोजोरथाव जागोन। अदालगुरि जिल्लानि माजबादआव गोबांथार बिबांनि सुरां दंफां थुख्रा जब्द खालामदों। धनस्री फरेस्ट डिभिजननि DFOनि बिथोन बायदियै माजबाद फरेस्ट रेन्जनि रेन्जार जगदीश बसुमतारीनि दैदेननायाव माजबादआव सिग्रोमनानै हाग्रा बिफाना जब्द खालामदों गोबांथार बिबांनि दंफां थुख्रा। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रेन्जार जगदीश बसुमतारीनि दैदेननायाव धनस्री फरेस्ट डिभिजन आरो माजबाद फरेस्ट रेन्जआ माजबादनि बम्बाइ सेन्टाराव दिनै फुङावनो बे अपारेसन खालामनानै अरुणाचल प्रदेशनिफ्राय सुराङै लाबोखुमानाय गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा दंफां थुख्राफोरजों लोगोसे दंफां हाखावग्रा गंसे हन्डा मेसिनखौ हमनो हायो। बबेखानि माजबादआव जब्द खालामनो हानाय दंफां थुख्राया गासै 150 kb जागोन होननानै हाग्रा बिफाननि सासे मावफारिया खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों। जब्द खालामनो हानाय दंफां थुख्राफोरखौ जेख्रि, लालि पमा आरो गुबुन बेसेन गोसा दंफां होननानैबो हाग्रा बिफाननि मावफारिया मिथिहोदों। आलफा उदांनि हुमखि होनायनि उनावनो सांग्रां जादों आसाम पुलिस। रैखाथिखौ नोजोर होनानै जर'खायै जथुमदों। बृहस्पतिबारखालि आसाम पुलिसनि गाहाय मावख'आव बे मेलखौ जथुमदों। DGP GP सिंहआ गासैबो जिल्लानि एडिशनेल SPजों रैखाथिखौ लानानै सावरायदों। बेनि उनावनो रायजोनि गासैबो जिल्लायाव गोख्रों रैखाथिनि राहा खालामनाय जादों। बेजों समानै गुबुन गुबुन ओनसोलनि गुदु ओनसोलाव आलफा उदांनि हेंथायै गोख्रों अपारेसन खालामनो जागायदों। बेनि अनगायैबो DGP GP सिंहआ रैखाथिखौ लानानै जर'खा राहा लाना DGP मावख' आरो काहिलिपारानि सोरखारि थाग्रा न'आव सेकुरिटिखौ बारायदों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो DGP आरो आलफा उदांनि गेजेराव दान्थे बिदान्थे सोलिगासिनो दङ। DGPआ आलफा उदांखौ चेलेन्ज खालामनाय बायदिनो आलफा उदांआ DGPखौ चेलेन्ज खालामदों। शिबसागर आरो जरहाटआव ग्रेनेड बेफ्रुनायखौ लानानै बे दान्थे बिदान्थेया जादों। आसामनि सरासनस्रा रायजो राजाफोरखौ खस्थ' होआलासे आंनि खाथियाव फै होननानै DGP GP सिंहआ बुंदोंमोन। GP सिंहनि बे बानबुंथिनि उनावनो आलफा उदांआबो फिन्नाय होनानै प्रेस बिबुंसार जारि खालामदों आरो गोहो दङब्ला GP सिंहआ गावनि सेकुरिटियाव आसामनि थागिबि लाइमोनफोरखौ बोखार आरो बेनि उनाव मा जायो बेखौ नुगोन। मानोना आलफा उदांआ थागिबि सुबुंफोरनि सायाव गाग्लोबा होननानै आलफा उदांआ हुमखि हरदों। बे जाथायनि उनावनो गुवाहाटीनिफ्राय आलफा उदांनि सासे केडारखौ हाथियारजों लोगोसे पुलिसआ हमदों आरो बेनि उनावनो पुलिस बिफानाबो सांग्रां जादों। बाक्सानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय अक्सिगुरि फोथाराव दिनैनिफ्राय जागायजेनबाय 26 बिगा जुखाम आबाद। सिगाङावबो मावबोबाय अब्लाबो बेबायदि खौरांनि गेजेरजों आबाद मावनायखौ फोसावनाय जायाखैमोन। बे ससाइटिखौ 2022 मायथाइनि आगस्त दानाव दाजेनदोंमोन आरो बे ससाइटिखौ 7 बोसोर सावरायलायनायनि गेजेरजों दाफुंनो हादोंमोन होननानै मिथिनो हादों। बे ससाइटिखौ मोनब्रै जिल्लानि बर'फ्रा ज' जानानै दाफुंनाय जादों। बेनिखायनो बे ससाइटिखौ अल बड'लेण्ड एग्रिकालचार इक' डेभेलपमेन्ट ससाइटि मुं लानाय जादों। बे ससाइटिया गासै आबादखौनो मावगोन होननानै फोरमायथिदों। थिग बेबायदिनो मुगा एम्फौखौबो लायो। मुगा लाजेननानै निमुवायाव 60,000 रां मुलाम्फा मोनखांबाय आरो बे ससाइटिया जायखिजाया आबादखौनो मावगोन होननानै फोरमायथिदों। बेनि सिगाङाव 250 बिगा थासुमलि मावखांबाय, माइ आबादबो मावखांबाय आरो जों दायो जुखाम आबादखौ 26 बिगा मावबाय आरो फैगौ एप्रिल दानाव 100 बिगा सुम दंफां गायगोन आरो बेवहायनो थासुमलिबो गायफादेरगोन होननानै फोरमायदों। बे ससाइटिया मोनसे जायगायावल' आबाद मावा, मोनब्रैबो जिल्लानि सिङावनो गुबुन गुबुन जायगाफोरावबो आबाद मावनाय जागोन। बे ससाइटिया गासैबो खामानिखौनो मावजोबो आरो गुबैयै एम्फौखौ मावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।